जोङो बयबो बैसागुखौ फालिनांगौ आरो बैसागुआ बयनिबो गोसो गोरबोआव निस्सयखै जोङो लुबैयाब्लाबो बे जोंनि गोसो गोरबोआव नाङो आरो बे गोसो गोरबोआव नांनायखौ मोनसे प्रकास खालामनो थाखाय मोजां मोननाय, मिथिंगाखौ मोजां मोननाय, मानसिखौ मोजां मोननाय, सोरखौबा गाहाम मोननाय, बे गासैखौबो फोरमायनायनिनो मोनसे बे फोरबो बियो। सेंग्राया सिख्लानो, सिख्लाया सेंग्रानो, बोराय बुरैहाबो गोसोनि हांमा हांसा थायो, गथ' गथायाबो रंजानायनि मोनसे दाहा अधिकारफोर थायो। बे गासैखौबो खनसे रंजानायखौ गाज्रि दामोन होननाय बाथ्रा दङ। बोसोराव खनसे रंजानायखौ गाज्रि दामोन, गाज्रि दामोन, बोसोराव खनसे रंजानायखौ गाज्रि दामोन। दा बेनिखायनो जोङो बैसागुखौ गोसो होसारनानै जोङो मोसानांगौ, रंजानांगौ, फालिनांगौ। बेयाव जोंनि गाननाय जोमनाय, जोंनि गामसा, दख'ना, आर'नाइ जिफोर दङ, जोंनि दामजुफोर खाम, जथा, सेरजा, सिफुं, गंगोना, थरखा, बेखौ दामनानै जों मोसानांगौ। आरो जोङो जिथु मिथिंगायावनो थायो, मिथिंगानिनो फिसा हिसाबै मिथिंगायानो जोंनो बे गियानखौ होदों। मिथिंगानि जोङो जों प्रति जोंहा मोनसे रेसपेक्टबो जोंहा थानांगौ। बेनिखायनो जोङो जोंजों थाफानाय जिब जुनारखौबो जोङो मान सनमान होयो। संक्रान्तियाव जेरै जों मोसौनि बैसागु फालियो, बिनि अखानायै 1 थारिखनिफ्राय जोङो मानसि बैसागु 7 दिन फालियो। बेयाव मानसि बैसागु, दाउ बैसागु, अमा बैसागु, सैमा बैसागु, बे बैसागुआव बाहागो दंजोबो। बेयाव जोङो रेसपेक्ट, सेल्फ रेसपेक्टजों लोगोसे इकुवेल मोनसे क एक्जिस्टेन्सनि जे बाथ्रा, बेखौ जोङो बयबो फोरमायलायो। आरो बे बैसागुआ जिहेथु आबादजों सोमोन्दो थानायबो बे मोनसे फोरबो। बैसागु रंजाखांनानैनो जोंहा बोसोरसेनि जानायनि आदार बुथुमनो थाखाय जोंहा मोनसे दावहा बादि, दैज्लां बोथोरनि दावहा, बेनि सिगाङावनो जोङो रंजानायनि लानानै जों गोसोखौ दाद आरो फ्राद खालामनानै लायो। बे बैसागु बोथोराव जोंना सृष्टिनिबो मोनसे फोरबो बियो। बेयाव मेथाइ सृष्टि जायो, मोसानायनि आदब खायदा मोनसे सृष्टि जायो। बेनि थाखायनो आङो बैसागु बोथोरखौ सासे सुबुं हिसाबै आङो बरायबाय आरो आङो रंजाबाय गोबां जायगायावनो। दिनै सनितपुर जिल्ला इउपिपिएल दोलोनि आफादगिरिनिफ्राय लानानै गासै बिबानगिरिफोरखौ आङो साबायखर जासिगोन, जेन' बिथांमोनहा जोंनि हारिनि मोनसे आमाय थखल मोनसे फोरबो बैसागु फोरबोखौ पार्टि हिसाबैबो फालिदों बिथांमोनहा। आरो बेजों लोगोसेयैनो आङो सनितपुर जिल्लानि गासै रायजो राजा बिथांमोनखौबो आङो आंनि फारसेनिफ्राय गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायजों लोगोसेयैनो बिथांमोननिसिम साबायखर जों जासिगोन, जेन' बिथांमोनहा बैसागु बोथोरखौ गाजा गोमजायै फालिदों। जोंनि हारिमुखौ लाखिनायाव, जोंनि दोरोंखौ लाखिनायाव बिथांमोनहा जिखिनि खामानि मावदों बिनि थाखाय। थ' बैसागु होननानै बुङोब्ला बे जोंनि बर'नि एंगार हायै मोनसे बाहागो, बे हारिमुनि बाहागो आरो बेखौ जोङो मोनथिस' हायै समनिफ्रायनो फालिबोदों। जि फालिनायजों जोङो हारिखौ मोनसे गोजोरथियै लाबोदों। जोंनि सोदोमस्रि गोनां बेयो मोनसे आब्रुथि गोनां मोनसे जोंनि हारिमु, जोंनि मोसानाय, खननाय, दामनाय देनाय, बे गासैबो जिनिसजों दा जोंनि हारिखौ गोजोर खालामनायाव मोनसे हेफाजाब होयो। बेबो बेयाव जों रंजानो फैदों। खुंगिरिजों लोगोसे बेयाव बाहागो लाफैनाय गासै रायजो राजा, मोसाखावरिफोर, बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। इउपिपिएल हान्जानिफ्राय रंजालि बैसागु बेवहाय फालिनाय जादों। बेवहाय आं बाहागो लानो बेवहाय फैदों जोंनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे आरो थासारिया खोब मोजां। रंजालि बैसागु रंजानो थाखाय बयबो बेवहाय ज' जाफैदों, रायजो राजाफ्रा ज' जाफैदों। आङो गिबि गिबियाव रंजालि बैसागुनि मुङै सनितपुर ओनसोलनि गासैबो आइ आफा रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनाय, सिबिनाय, गाहाम हामलायनायखौ आं हरबाय आरो मिजिंथिदों बे रंजानायनि गेजेरजों जोंनि गेजेराव आरोबाव संसार जानायाव जोंनि गेजेराव आरो जों गावजों गाव सोमोन्दोआ गोख्रों जागोन आरो इसोरा जोंखौ बयनोबो अननाय हरथों। जोंनि संसारा मोजाङै जों जाहाथे जालांनो हायो, बेनि थाखाय इसोरा जों जाहाथे अनहरो, बेनि थाखाय आङो बयनिबो जानानै इसोरनि खाथियाव आं आर'ज गाबो। आरो खोब मोजां जादों बे फालिनाया, बयबो बाहागो लादों आरो बैसागु रंजानायनि जि महर बेवहाय आं नुनो मोनदों।